खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी इउपिपिएलनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा ससियेल साइटनि गेजेरजों एसटि दाबिग्रा आफादजों लोगोसे आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथांमोननिसिम माखासेमानि बाथ्रा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। दा दिपेन बर' बिथाङा थामहिनबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि इउपिपिएलनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा समाजारि बिजोङाव माखासेमानि बाथ्रा लिरदों आरो बे बाथ्राया जाहैबाय मोनद' हारिनो एसटि मोनद' हारि गोबां जौगाखानाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि थाखाय दिनैनि समाव एबा जोंनि बिटिसि ओनसोलाव बेसेबां दुंहाव थासारि जानानै थांखो बेखौ नोंथांमोना दासिमबो बावनो हायाखै आरो थिग बे बाथ्राखौनो लानानै फिन आरोबाव बाथ्रा बुंबावदो मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि जा थासारि जा बाथ्रा बेखौ लानानै फिन आरोबाव बाथ्रा बुंबावदों इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा मा फोरमायदों ससियेल साइटनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों दि बुजि मोनै सोंलु साननैसोनि सिगां भारतनि जनजाति बिफाननि मन्त्रि जुवेल अराम बिथाङा आसामाव दावबायफैदोंमोन आरो खौरांगिरिनि सिगाङाव मोनद' हारिनो एसटि होनाय हाबाफारिखौ नायबिजिरगासिनो आरो बियो सम लागोन होननानै फोरमायो। मोनद' हारिनि एसटि दाबिग्रा आफादफोरनिसिम आंनि गुरै खावलायनाय आसामनि गिबि मन्त्रि आरो जनजाति बिफाननि मन्त्रि बिथांमोनखौ नारसिननायनि अनगायै बिटिसिनि मानगोनां गाहाय मावफुंगिरि आरो लेङाइ गाहाय मावफुंगिरि बिथांमोनखौ लोगो हमनानै सावरायोब्ला गोरलैसिन जागोन। मानोना आसाम बिधान सभानि सोंलु आरो खौरांगिरिनि सिगाङाव उदालगुरिनि एमएलए आरो लेङाइ मावफुंगिरि बिथाङा जोंहा जेबो हेंथा गैया होनना बुंदों आरो दाबिग्रा हारिनि एमएलए बिथांमोनहा फैगौ पार्लियामेन्ट बिसायख'थिनि सिगां खालामनो सरकारखौ खावलायदों। फारसेथिं 2016 आरो 2025 मायथाइयाव बिटिसिनिफ्राय आथिखालनि सरकारा भारत सरकारनो एनअसि हरनानै दोनदों आरो गोख्रै एसटि थिसननायनि थाखाय दाबि खालामबोदों। बेनिखायनो एसटि दाबिनानै सोमावसारनायनि हाबाफारिया आसामनि अनगायै बिटिसिआव खालामोब्लासो भारत सरकारा गोख्रों खोनासंगोन। थारैनो बे समाव इउपिपिएलनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि ससियेल साइट एबा समाजारि बिजोंजों बाथ्रा बुंदों जा मोनद' हारिनो एसटि होनाय आरो एसटि दाबिनानै होनाय बिनि सायाव बाथ्रा बुंदों। गोबाङानो बिथांनि बुंनायखौ हमनो हायाखैब्लाबो नाथाय मोनद' हारिनो एसटि होनायाव मदद होनाय हाग्रामा महिलारि लोगोसे जाय एसटि दाबिनानै सोमावसारदों बिथांमोननिसिम बे बाथ्राखौ फोरमायदों माबोरै खालामोबा गोरलै जागोन बे बाथ्राखौनो बुंनो थांनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो ससियेल मिडियानि गेजेरजों जे दिपेन बर' बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय थाबैनो दाबिनानै होनो नागिरनाय लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां आरो रिहन दैमारि बिथांनिसिम माबायदि बाथ्रा फोरमायदों बेखौ नोंथांमोना आबुङै नायलांदो।